खुलुमबाय लोगोफोर बयनिबो थाखै आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरनानै आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय गोजोन्थों आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों बिसोरनि थाखायबो आङो अननाय आरो सिबिनायखौ हरनानै आंनि चेनेलाव लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामनानै होलांगोन होननानै आं मिजिंथिबाय गोजोन्थों नै बेखौनो जानानै देखायनोसै आङो अनलाजों दाउजों मुला मैद्रु दाउ एवनाय नै ना बाथोन सनाफोर आं जानोसै दे आं बेखौनो जानानै आंनि गोजोननायखौ लानोसै आरो नोंसिनोबो देखायलांसै नायलांदो सनाफोर जोबजासे दे सनाफोर दे गोजोनथोंसै जानाय सुरु खालामबाय दे आङो नै अनलाखौ आं अनलाखौ जानो गोथाव मोनो बेखायनो आं दिनै अनला संबाय आं अनलानि बेदरखौ लाया साननाया फैबावबायसा मुला मैद्रु ना बाथोन गिलास दंबाबो मगावनो लाबाय आं सनाफोर आंनि चेनेलावबो हाबनानै लाइक कमेन्ट होलांदो सनाफोर नायलांदो फुरा माबायदि जादोंखौ खोन्थाहरदो दामानि नेट प्रब्लेमनि थाखायनो रावनिखौबो नायनोबो हायाखै आंबो रायजो राजाफ्रा एग्जाम होदों जोंहा नेट मोनाखै नेट बन्द खालामना होजादों
ना बाथोना आलौदों दाउ बेदर एवनाय जाखांबाय सनाफोर बाय बाय जाय जायफ्रा जोबजासे नायदों बिसोरनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय सनाफोर दे गोजोन्थों।